खाफालनि थाखोथाय बुखुकसं जे ताबुक बुबाग्रा सालखिया सेकांनो साइ खोनारखा जे CPIM रगनोबो आन्दोलन खालायनाय दङ कंग्रेस रगनोबो आगरतला आन्दोलन खालायनाय दङ फियाबा तिप्रा मथानो सरकार सुदुनो पारमिशन दियार अंतरु अबहाय इंमानि उकलोगो गोबां मावान सुबजांनाय बाबैसा फासिंगो जदि बरक गोबां फुनु कांगाके बंनि पार्टीनि लस नाय आहाबे वान सुकमानो एबा बरक गोबां फाइकांगाके केबो यासे खुसे खलायके घटना कतर थांमानो आइबो वान सुकना एबा तुमुंनो अरनि प्रोग्राम काहाम करंका सासावि थांगाके सरकारनि बागै नेगेटिभ माइन्ड बुं थांमानो आबहाय राजनीतिक चिन्ता बाबना चिन्ता धारा खायमानि बिसिंतिबो अबहाय पारमिशन दिया आंनि मानो फियाबा ताबो बुबाग्रा सायाखा जे जेसेपानो कासुनाय कासुथुं जों किन्तु आबनो बनो खेबाबो थुं सिर खेबासि थुं बखावो तुइसे जबामा खायनाय अकगनो सामानि फियाबा मिया हरनो नुकजाखा 25 तारिखनि हरनो नुकजाखा बुबाग्रा प्रदुक्ति जमाबाय जे मेघालयनि सीएम कालराज सांमानि फटोरक जे जागाव आगरतलाव इंको जाखा थेपैटन जाखा अबैनगर चिरजाकमानि रक नुकजाखा बुबाग्रानि सिनि अबबाय गोबां मा मेसेज फाइजागि दंमाखा तिप्रा मथानि नेतारक जे अरो खलायरानि नाइया खलायना मुसुंया नर्थ ईस्ट थांजा खलायना मुसुंया इंडिजिनास नि मानथायनि रना मुसुंया आबहायरक गोबां मा कक जदिও पत्र पत्रिकारगो बुबाग्रानि तो नाङै दङ बुइ बा रमदि पत्रिकारगो जे नुगमानि हिंकांकाय जे बुबाग्रा जे बिनि ताताल कक सावि दङ लुकरंनो निरगो कक सिल चालाय रगो दंबायो गौमान नेतार ताबो कक अंखा ओ जे कतर आन्दोलन खलाया खलायपुरवो कुनु तुमुनो पार्टी मुं ngै दंखांगाके आ पार्टी मुं बाय साबो लस ngै मान बाबैसा फासिं वान सक नायखांगाके जे जे बरक सरकार दङ आ सरकारनि ल एन्ड अर्डारनि कक फाइथांनाय ताइ जे सरकार नि केबेंनाय रक दङ बरबो सिजाजागि मानो आबहाय गोबां मा पार्टी मुं किन्तु अ जागाव सयके वान सुगिनाय खांके तुमुनो भायोलेन्स खांके एबा केबो अ जे ताबुनि आन्दोलन न केबें खांगाके साबो लाबोनो राजनीतिनि जे वान सक करं रक बिसिङो ताबुनो हिसाब खायनि सेंलाय दंबायखा हास्तेनि मांख्लिबो कक तिरपा नाय दंनाय खापांनि जत ताकुकताय बुकुकसं आं ताबुक बासाजाक अरो बुबाग्रा खर राजा खर हेकेबा नुयुंमा बसकांगो बासाजाक जे नुयुंमानि कक्तमा साल ब्रुम ब्रुम प्रोटेक्ट सेकेन्ड साथिनि साइबो साबाया तामनि हिनबा सिनि त्रिपुरा हास्तेनि बुबाग्रा नुखुं उंखा कुसुं कुसुं अमसुखनि साबाया केबो साव 5000 बছর गोजामनि बुबाग्रा रकनि बसं अब तंलांमानि हिनाय फियाबा जों अरो ताबुक जे नुयुंमा अब हंकेत जों साइमानो जे बुबाग्रा जे बीरचंद्र मानिक बरकनि सिनि तांजाकमानि पाइथागो महाराजा बीर बिक्रम किशोर मानिक तांबायलांखा फियाबा आ जे बसंनो मोथांनारनि बागै एबा तुइदुलि फाइमानि बिसिङो जे महाराजा क्रीत बिक्रम किशोर मानिक बिनि साल फाइ दङ जे खोना एबा 29 तारिख नभेम्बर 2006 बो अ सुजानो याका लांजामानि हिके बिनि अ लांमा याका लांमानि न मुइतु खलायनो बुबाग्रा प्रदुत किशोर देबबर्मा बिनि बाबुनि थैमानि सालनो मुइतु गोनां खलाय नारनानि बागै अरो आगरतलाव थानसानि कायसा लुकुथुम पान्डा संसाना थाङै दङ अ लुकुथुम पान्डा खलायमानि बिसिंकै मेसेज कायसन रामुसङो जे बुबाग्रा नुखुं जे दफानि बागै अ हानो मोथांनारना बागै ताबुकबो चयावै खलाय दंखो ताइ ओ जे चयावै खलाय दंमनि कगनो जत हायं हाकतरनि बरकनो खनारनाय खलायबो फुनुगनाय दफानो कमरना रिगला अबनो मुट्टु अबनो तुइनो जे ताबुक कतर वान सुमुं तुइनाय आस्ताबल नखलावो जे ताबुक विवेकानंद हंजागो और 27 तारिख नभेम्बर न पूरा नॉर्थ ईस्ट इंडिया केबा झारखंड नि लागा जे ताबुक जे इंडिजिनस पीपल दंमनि भारतनि बरकनो थानसा खलायनाय जे इंडिजिनस रकनि मानथायो तुइनाय चबा खलायना थाङै दङ अबनो तुइने बरक बुसुक गोबां फाइनो हंके लाख काहेसे बरक कारनाय नि सामानि बाय तुमुनो जदि कक खरसानाय छाना थांके आगरतलाव ताक्स जरतै ला कायसा बरक तुइनाय जे आस्ताबल मात बेगलाय रुइ बरक आगि फारा फाइकेना अ सुंगमुं आगि जेसे कतर खलायका आवो ला कायसा काखना एबा ला कायसा निस्लायबो गोबां इंगिजा फाइकेना ओ खेबनो नुगनाय लाख कायसा बरक फाइकांके आगरतला बम हाइ तैतर आबनो फुंना थाङै दङ बुबाग्रा प्रदुत किशोर देबबर्मानि तुइदल मुंबाय नॉर्थ ईस्ट एबा नॉर्थ ईस्ट
थानचा अ सामुं बतंगनो खलायनि बागिनाय दिनै तामै अर आं बासावै कगमा साका हम्बा बुबाग्रा किरिट बिक्रम किशोर मानिक बाहादुर बब हायो अ सुनजानो याकार थांपानो बिनि जे खलायलांमनि कगनबो अ सालो मुइदु खोजागनाय अ सालो बिनि सिमालं रगनबो नायजागनाय अ सालो बिनि खलायलांमनि कग रगनो सामाबाय बाक्सानो जे नर्थ ईस्ट थानचा खलायमनि बिसिंतै दफा जे बरक मानथाय माइयाङै दङ ता मानथायनो रहनान बागै ताबुक सुदु बुबाग्रा सिमिया सिमी अर कुनु राजनीति पार्टिया अर हंगा कैसा इन्डिजिनास हानि बसा ओ हानि बसानि ताबुक प्रश्न चिन्ह कत रङि फाइ दङ तामनि हिनबा यां याग्रा बखागनिबो बांलादेशनि बरक फाइते फाइते फाइ कुपलङै थांका ताबुक भारतहा कतनो बकालनि सिमी बुबाग्रा सामानि जे जिनि डेन्जार हंगा बांलादेश से नै किन्तु ताबुक सारा इंडिया लीला गैनाय ओ बांलादेश नि किरजागी मा तंखा बांलादेश नि सिमी सेंगी फाइका वर्ल्ड लेवल नि जे चबाओ जे बांलादेश सरकार शेख हासिना नरी रहरमानि यागुलो यूनुस सरकार फायै जे चेंज मानि आबनि यागुलो नेपालबो आबाहायखा आबाहायखायनै तुरुक तुरुखे जे भारत नो कितिङि चबाङै तंखा अ जराव भारत बाहाय तं भारत सरकार वान सुगदा तंखा वान सग्रा बागैनो बुबाग्रानि अ थानचा तुमुनो नर्थ ईस्ट थानचा मनि यागुलो अ जे सय सय नर्थ ईस्ट बुइबे सेग्रा नाय तमन न भारत जरे खेल खायाके नर्थ ईस्ट नि बरकताम यात्री रम न नर्थ ईस्ट नि हानि बसारक आहिनो दा निला रासुक दङ ना राजनीति खलायमां नासुलाय दंलायनो अ रायजा चायानो मोथांना बागै बुबाग्रानि जे साक्थारमं जे वान सगमं तुमुनो कुबुयङै दङ हुंगाके बसकां सालते बकतर सबांना थाङै दङ तबे चिकन चिकन कक नि बिसि पनो कासे वान सग जानाय ककखा लाख कायसा बरक तुमुनो आगरतला फाइकाके फाइजानि रोदार न केबो केबंनै टंलाक ना थांनाय 2000 ना इ 2017 बा 16 आरो आईपीएफ तिरक जे प्रो रैली खलाय प्रो बटल खिरार जागमानि सिमी सेंगै ताक बाहायनो आबाहायजां न केबो वान सलाय दङ राजनीतिनि नेता रक तामसा तंग कसं बरक ताम साइ दं आबनो थुमनाय कक त्रिपुरा नायतंनि चयावै तामुखे जे 27 तारिख नभेम्बर बुबाग्रानि मुङै फाइमानि जराबो तुमुनो केबो खिसिकसा हासिं कल छापानो केबनि सागो सारके आबुनि दाय साबंनाय एबा आबोबाय राजनीतिनि मोखांदा सलायजाक थांनो एबा बररकनि वान सुमुना सलायजाक थांनो अ सुमुं कतर कतर तुइनाय आं लुकरं बसकाङो फाइ दङ नरकजोंनो नरकनि बखानि कवनो सानांथुं कक त्रिपुरा नरनि लगियो दङ आबुन बागैनो तिरिनि न बागै याफारमुं जतनो हामबाय केमेराव कमल आं समीर हामबाय।